खुलुमबाय जोबोद दुरबलनि गेजेरजोंबाबो आङो दिनै भिडिअखौ हगारनो नाजादों जे दिनैनि टपिकआव रबिराम नार्जारी सार एसेम्ब्लियाव खोथा बुंनायखौ सावरायनो गोनां दं होननानै आं सानो जे जाय 6 शिड्युल प्रभिजनखौ लानानै जों बांसिननिफ्राय बांसिन गोरा खालामनांगौमोन बेखौ 2020 नि 27 जानुवारिनि जे बिटिआर एकर्ड बेनि गेजेरजों माखासे चेन्जेस लाबोनायनि गेजेरजों सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टआ 6 शिड्युलनि गोहोखौ खमायना होदों, बिटिसिनि पावारखौ मिनिमाइज बानायना होदों। बे रोखा फोरमान जादों। बिनि सोमोन्दै दिनै बिथं भाबै नोंथांमोनजों सावरायगोन। स' हेल' एभ्रिवान, वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। सान्थि फैबाय, गोजोन फैबाय जोंनि बिटिआरआव, लोगोसे उन्नयन डेभेलपमेन्टआ जानानै फैबाय आरो गोबां सुबुंफ्रानो हा गैजायिफ्रा हा मोनबाय। बे खोथाखौ होनबोबाय थादोंमोन नङा होमबा बिटिआर सरकारनि दैदेनगिरि बिथांमोना। दा हानि खेथ्रआव मोनखानांगौखा, गुबुना होनो हायाखै, गुबुन दोलोआ होनो हायाखै, बेनिफ्राय बांसिन डेभेलपमेन्टखौ लाबोसिननांगौ, मावसिननानै होनांगौ रायजो राजाफोरनि थाखाय। बेयावनो रायजो राजाफोरनि हित, गोजोननाय आरो खुसिया दं। नाथाय हाग्रामा महिलारी सार बिथाङा राजखान्थियारि फोसावदिं मेलफ्राव बुंबोगासिनो दं, जाय हाखौ बानायदों हय एसे, नाथाय फोसावनानै लादों गोबां। जाय हाखौ बिथांमोना गोबां होबाय होनदों बेयो जाहैबाय बिमा बिफानि सम्पथिखाखौ फिसाफ्रा नामजारि खालामनानै लानायसो। दा बेथ' मोनसे डेभेलपमेन्टनि प्रसेस नङा। बे बिमा बिफानि हाखौ फिसाफ्रालाय मोनखानांगौखा। आरो नैबे खोथाया सैथो, बिटिसिआव लालबाथि सिगां समाव बिटिसि हाग्रामा महिलारी सार खुंनाय समाव मोननाया एव गाबहोनाया बे सैथो। दा मोनसे खोथाया जाहैबाय जे बिटिसिनि चिफ आरो डेपुटि चिफआ केबिनेट रेंकनि मर्यादा मोनोमोन, इयो मिनिस्टार अफ आसामनि। बे खोथाया सैथो। नाथाय बिटिआरआव जोङो आगोल बिटिसिनि बादि जे मर्यादा केबिनेट मिनिस्टार, आसामनि केबिनेट मिनिस्टारनि रेंक आरो नैबे इएमफ्रा आसामनि मिनिस्टारफोरनि रेंक, बे मर्यादाखौ स्टेटासखौ जों नुवाखै। नुनायमोनब्ला बिसोरनि माखासे एक्टिभिटिसफ्रा आलादा जासिगौमोन। नाथाय बेखौ बेसेबां थगायबावनो बिसोरो बिटिआरनि दैदेनगिरि बिथांमोना। एकर्डआव लिरनानै लाबोखानाय माखासे स्कुल कलेजेसफोरखौ दफा मथे प्रभिन्सियेलाइज बानायनांगौमोन, नाथाय दासिमबो बानायनाय जायाखै। बेवहाय मा सान्थि आरो उन्नयननि खोथा बुंबाय थादों। जों सोर थगायजादों? जोंसो रायजो राजाफ्रासो थगायजादों। जिबादि होख्राव थैयालो गोलोमदैजों आन्दलनाव ओंखारफाबाय माबा मोनसे आसा खालामनानै। नाथाय बे आसाखौ लानानै मोनसे सुक्ति खालामबाय, सुक्तिनि MOSआव लिरबाय, नाथाय मावफुंजायाखिसै। बावहाय दैदेनगिरिफ्रा लस जाया, जों रायजो राजाफोरसो लस दङ। उन्नयन आरो डेभेलपआ जानायमोनबा रायजो राजानि मोजांमोन नङा होमबा? 10टा स्कुल कलेजफ्रा प्रभिन्सियेलाइज जायोमोनब्ला मा 10टा, गंबायानो जाथोंमोन, बिराद खामानि होगौमोन। माखासे फेक्टरिफ्रा आरो जोंहा माखासे इनस्टिटिउटफ्रा जानानै फैयोमोन, खामानि होगौमोन। नाथाय मोनसेबो बिटिआर एकर्डनि दफाफ्रा मावफुंजायाब्ला, आरो बहाय खोथाया जाहैबाय 6 शिड्युलखौ स्ट्रेंथेन, गोहोगोरासिन बानायनाय नङा होमबा? जाय मर्यादाखौ गोजौनिफ्राय गाहायाव लांबाय, जोंनि इएमजिएमनि लकेल इएमफोरनि आखायाव थानाय पावारखौ डिसिनि थ्रुयै मावबाय। बे मालानिफ्राय स्टेटासखौ गोजौआव हरनाय, 6 शिड्युल एरियायावहाय बा 6 शिड्युलनि पावारखौ मालानिफ्राय स्ट्रेंथेन, गोहोगोरासिन खालामनाय जाखो? खमायना होनायसो जादों। आरो लोगोसे जोङो जाय बुस्थुखौ नों 6 शिड्युल एरियायाव, 6 शिड्युल ओनसोलावहाय इम्प'ज खालामनो हाया, बे पावारखौनो इम्प'ज खालामनानै दिनै थ्रु दि डिसि बिथांमोना खामानि मावगासिनो दङ। बेफोर मा? जोंनि हाबा आरो जोंनि माखासे मावनांगौ दायथ'फोरखौ आयेन बानाय सिख'नाय नङा होमबा? साननो गोनां बाथ्रा, सोर थगायजादों? रायजो राजाफ्रासो। लिडारा बेवहाय माबा खहा जादों नामा? खहा जायाखै। प्रमद बर' साराबो खहा जायाखै, गबिन्द बसुमतारी साराबो खहा जायाखै, फेरेंगा सारमोनाबो खहा जायाखै। नाथाय जादों जों रायजो राजाफोर। खारन बै समाव जोंनिनो बिबथै बिमादै सोरबा बिदामोना आन्दलनाव ओंखारफादों। कन्ट्रिबिउसन दङ, गामियारि रायजो हिसाबै कन्ट्रिबिउसन दङ। फैसा गरसे माइरं आधा केजिबाबो प्रमद बर' सारनि आमोलाव ट्रेक्टर भारा लालायनानै
गाखोनानै गोजौआव थांनाय बेफोर खोथाया मा ओरैनो नामा बियो बिनि भेलुआ पलिटिकेलि सोर सोर मेजरिटि मोननानै पलिटिकेल माखासे पलिसिसफोरजों सोर देरहानानै सोर रायजो खुङो रायजो राजाफ्रा बेखौ बांद्राय नागिरा जाय साबसिन खालामो बेखौनो मोजां मोनो नों प्रमद बर' सारा फैलायबाय हाग्रामा महिलारि सारनिफ्राय बांसिन हाबा मावदो नोंनि टेनुराव नोंनि 5 बोसोराव बड'लेण्ड गेस्ट हाउस मोनसे लुनानै देखायदो सार देखायदो हाग्रामा महिलारि साराथ' मोनबा 6थासो दंदां गेस्ट हाउसआ सिलिगुरियाव दङ दिल्लीयाव दङ बड'लेण्ड गेस्ट हाउसआ गुवाहाटियाव दं बेबादि देखायदो मोनसे देखाय होमबानो रायजो राजाफ्रा मोजां मोनगोन माबा मोनसे सावरायनाय जाबानो डिसिनाव मिटिं जानाय डिसिनाव गले गले थांनांनाय मारै जाखो 6 सिडिउलाव बोरै डिसिनि आगान जाबाय थाखो दा ओंखायनो मालाबा जों सम सम सानफ्लाङो बियो जोंनि 6 सिडिउल ना जेनेरेल काउन्सिल जानो थांगासिनो दं सामटाइम वी आर कम्पेल्ड टु थिंक एबाउट इट जों मालाबा गोनो गोथो जायो मा सानो नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायबानो जाबाय थेंक इउ लाभ इउ अल